दैयानो जिउ अक्सिजेन नङाब्ला जेरै दान्दिसेबो थांना थानो हाया बिदिनो दै नङाब्लाबो जों थांनानै थानो हाया 76 बोसोर जाबाय भारत उदांस्रि जानाया नाथाय भारत हादरनिनो मोनसे ओनसोल जेराव दासिमबो लोंनो थाखाय गोग्गो दै गैया बे थारैनो हादरनि थाखायनो लाजिनांथाव बाथ्रा बहा थांखो सरकारनि गिदिर गिदिर रादायफोरा बहा थांखो सरकारनि गिदिर गिदिर सिमां नुहोनाय रायजोनि गिदिर जल जीवन मिशन बिथांखिया थारैनो गोनांथि जानाय जायगासिम सौहैयाखै नामा सरकारनि बिथांखिया नंगौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बांग्रिंकुसि ओनसोलनि सिमलिगुरि मिसिमापुर गामियाव गोग्गो लोंनाय दैनि खाबु गैया दैयानो जिउनां माहारिनि जिउ अक्सिजेन नङाब्ला जेरै जिउनां माहारिया दान्दिसेबो थांना थानो हाया बिदिनो दै नङाब्लाबो जों जिउनां माहारिया थांनानै थानो हाया नैबे दुखुनांथाव आइजोफोरखौ दै रोगानायखौ नायग्रो खरथिंसे गोग्गो लोंनाय दैनि थाखायनो दिनैसिमबो सानफ्रोमबो जुजिनो गोनां जादों गोग्गो लोंनाय दैनि मुङाव दैमानि बाला अन्थाइ खुरनानै गोग्गो लोंनाय दैनि राहाखौ खालामना लानो गोनां जादों बिथांमोनहा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दिरिं दैमानि दैखौनो लोंनानै दिनैसिमबो जिउ खुंलांगासिनो दं रायजो राजाफ्रा आथिखालाव सोरखारा जायगा जायगा गोग्गो लोंनाय दैनि खाबुनि थाखाय बयरिं जावनानै नखर नखर दैखौ जगायनानै होनाय मावथांखिखौ मावबाय थादोंब्लाबो नाथाय बांग्रिंकुसि ओनसोलनि सिमलिगुरि मिसिमापुर गामिनि रायजो राजाफ्रा दैमानि बोहैबोनाय दैखौनो लोंनानै जिउ खुंलांगासिनो दं बिथांमोना दिनैसिमबो सोरखारा गोग्गो लोंनाय दैनि जि राहा बेखौ मोनफेरबायाखिसै जायनि जाहोनाव दैमानि दैखौनो लोंनानै जिउ खुंलांगासिनो दं दैमानि दैखौ लोंनायनि जाहोनाव बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बायदि मोदोम माननाय लोमजानाय उदै सानाय जन्दिस बायदि बेरामफोराव भुगिनांनायखौ फोरमायदों मख'नांगोनदि सिगांनि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ सोरखाराबो खुथार खावलायसेयावबो गोग्गो लोंनाय दैनि खाबुखौ खालामना होआखिसै बेनिखायनो आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव सोलिबाय थानाय बिटिसि सोरखारखौ खावलायहरदों अन्नानै सिमलिगुरि आरो मिसिमापुर गामिनि रायजोफोरनो गोग्गो लोंनाय दैनि राहा खालामनानै होनो जोंनिया सिमलिगुरि बेनिफ्राय जोङो बिराद खस्थ' मोनो आरो दै बाना जाबाबो दैखौनो गोजों मोना खावनानै खस्थ' जायो बेनिफ्राय आरो बरिंबो गैया मोनबो गैया जों बिराद खस्थ' जायो मेसेङावथ' मेसें बिराद दै नागिरनानै थैनांगौ ओमफ्राय आरो दैलाङावबो दै बाना गिदिर फैबाथाय दैखौनो साफा मोना मोनलोङा बिराद खस्थ' जायो आरो बिदिनो दै नागिरनो फैब्लाथाय जोङो बिराद गोबावदोसो मोनलाङो ओमफ्राय हौवाफोरा रागा जोङो मानो एसे गोबाव थायो नोंसोरो दै नागिरनो थांनाय बिदि होननानै बुङो ओमफ्राय जों आरो माथो होननो नोंसोरनो मिथिखानानैनो नोंसोरलाय मानो रागा जोंनो गोनां जोंदि इमान खस्थ' नागिर लाबोयो नोंसोर बेखौ मोनलोंदो बेसे मोजां रंजा बिदि होननानै जों होनो आरो दिनै 19 बोसोर जाबाय हाबा जानाया इनि आवगोलनो बिसोरो 27 बोसोर ना मा जाखाबायमोननो बेनिफ्राय 27 बोसोर जाखांनायनि उनाव ओमफ्राय दा नै आं दा 19 बोसोर जाफैबाय ओमफ्राय दिनैसिमबो इनो आरो जोंनि बादै जोंनि जायखिजाया दा स्कुलावल'सो बरिं फैदो जों बरिंआव लायनो हायाना इमान गोजानाव बांग्रिकुसियाव जों दा गामि दरसे दरनै दरथाम दरब्रैसोआनो जायो दे गामि मोनसेयानो जायो आरो बे गामि मोनब्रैयाव बेसेबांसो न'खर जायो अनुमान गामि मोनसेयाव जोंनिया दा 15-16 गिरिसो दं बेनिफ्राय आरो ओइ गामि मोनसेयाव बिदिनो खत्रगिरिनि एसे बारा दं नामाथाय ओमफ्राय बेलेग गामियावबा बेसे गामि दङथाय बेसे न'खर दङथाय आं मिथिया आरो नांगौ जानांगौ बेमाराथ' बिदिनो मानसिनि देहायाव आरो बिदि दैखौ लोंनानै जोङो एसे खस्थ' मोनाखै मोननाया थेवब्लाबो जादोबो जानो हानाय जोंथ' आरो एसे लैखो लाबाय थाया सोरबा बायदिसिना बेमारावबो जायो
माबा मैगं थाइगं गायनायाव मुलिफोर सारनायफोराव बेफोरावबो बेमारफोर जायो जों आरो इसेबां दैखौ मोनलोंबोबाय लोंबोबाय गथ' गथायफोरखौबो उन्दैनिफ्रायनो बिदिनो फालिबोबाय जों एसे खस्थ' मोनाखै आरो बेखौनो लोंनानै जोंनोथ' नांगौ दा बिटिसि सरखारावबो जों बिराद मोनगोन खोमा होननानै जों आसा खालामदोंमोन दा आरो बिटिसि सरखारावबो दा नै दा एख' माबा गैया दैनि सुबिदा गैया ओमफ्राय दाथ' आरो बिटिआरआवबो एख' गैया मोनसिनबावाखैसो गैसिनबावा बिराद खस्थ' जानानैसो जोङो सोलिबोगासिनो थेवब्लाबो जोङो मोननायबा हामगौ होननानै सानदोंमोन आरो फैया माथो रावबो खबर लाफैया भट होनोसैबा जोंखौ माबा फैयो गामिफोराव फैनानै जोङो बिदि होबा नोंसोरनो दैनि सुबिदा खालामना होगोन बा गामिनि लामा सुबिदा खालामना होगोन बिदि होननानै बुङो ओमफ्राय गैया आरो भट होखांनायनि उनाव माने इलेक्सन थांखांबा माने बावगारलाङो ओं इलेक्सन थांखांबा बावगारलाङो जेबो गैया